हाग्रामा महिलारिया हारसिङै चेलेन्ज खालामनो हानाय थासारि गैलिया। दिनैनि दिनाव गेलेनो हानाय बा हारसिङै चेलेन्ज खालामनो हानाय परिबेसा जितु गैला बेहा। हाग्रामा महिलारिया बोरसिनि गनानै थानाय ना बायदि जानानै दं। बोरसिनि गनानै थानाय ना बायदि जानानै दङ बेहा। बियो बे बोरसिनिफ्राय गलांनाय नाखौ जेरै नागिरनानै मोनफिना दिनै हाग्रामानि पावारा बेबायदि जानानै दङ। बीजेपीनि फाफ्लियाव गाखोना सरकार खालामनो साननाया हाग्रामानि दुरबलसो। माने बीजेपीनि फाफ्लियाव गाखोनानै सरकार सालायनो थाखाय सिन्था खालामदों बे हाग्रामानि दुरबलतासो। उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारीनि गोख्रों राव। बिथां रबीन्द्र बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि बेरेखायै माखासे बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि दिनैनि दिनाव UPPL दोलोआ एलायन्सनि खोथा फैयोब्ला बेयो जोंनि थाखाय गनायथाव नङा। मानोना जोंनि UPPL दोलोआ हारसिङैनो राजखान्थि गेलेनो हानायनि थासारिया जोंनाव दं। नाथाय हाग्रामाया दिनैनि दिनाव हारसिङै राजखान्थि गेलेनो हानाय एबा हारसिङै चेलेन्ज खालामनो हानाय थासारि गैलिया। बिथाङा बोरसिनि गनानै थानाय ना बायदि जानानै दं। बोरसिनिफ्राय गनानै थानाय नाखौ जेरै मोनफिना बेबायदिनो हाग्रामानि पावाराबो जानानै दं होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रबीन्द्र बसुमतारीया। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया BJPनि एलायन्सखौ लुबैबाय थादों। बिनिखायनो बिथाङा UPPL आरो BJPजों एलायन्स खालामालासेनो हगारना होयोब्ला हाग्रामा महिलारिया BJPनि फाफ्लियाव गाखोना सरकार खालामनो सानदों। बियो हाग्रामानि दुरबलसो होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रबीन्द्र बसुमतारीया। बेनि अनगायैबो बिथां रबीन्द्र बसुमतारीया मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै खोनासंना लानि। एक्चुअली जायफोरा दिनै हारसिं गेलेगोन हारसिं गेलेया होननाय खोथाया पलिटिकल पार्टिया निजिस्व मोनसे आइडिय'लजि प्रिन्सिपलजों जोनोम जानाय गावबा गाव जेसेबां पार्टी दङ आरो बे हिसाबै आरो बे डेम'क्रेटिक मोनसे सिस्टेमनि पलिटिकल पार्टी आरो बेयो इलेक्सनाव बाहागो लानांगौ जायो। इलेक्सनाव बाहागो लानानै रायजो राजानि मास सापर्ट मोनोब्ला बे सरकार सालायो आरो बे हिसाबै पलिटिकल पार्टिया बे एलायन्सआ जितु एलायन्स होनना बुङो इलेक्सनारि जितु एलायन्स बेयो सेकेन्डारि थिं। बे मोनसे पलिटिकेल मोनसे इलेक्सन डिप्ल'मेसि। बेयाव नोङो इलेक्सनाव देरहानो थाखाय मालाबा एलायन्स खालामनानै बेलेग बेलेग आइडिय'लजिजों गाइखेरजों थावजों लगायनानै मालाबा इलेक्सनाव देरहानायनि खामानिखौ मावनाय जायो। दा बे परिबेसा दिनैनि दिनाव UPPLनि थाखाय बे सेकेन्डारि थिं जाना दङ। जोंहा हारसिंनो जोनोम जादों हारसिंनो निजिस्व आइडिय'लजि प्रिन्सिपल लानानै जिहेतु UPPLआ दङ बे हिसाबै हारसिङैनो जोङो सानग्रोनाय जादों आरो बेयाव सोरनिबा जोंहा लोरबांथि दुरबलता बे जोंनाव गैया। बे मोनसे मुहुर्तआव इलेक्सनारि मोनसे माबा जागोन डिप्ल'मेसि जागोन। सोरजोंबा एलायन्स खालामनांगौ जायोब्ला सोरजोंबा जुदि माबा मोनसे बबेबा मोनसे समस्थिखौ देरहानांगौ बबेबा मोनसे एरियाखौ देरहानांगौब्ला बे जाबाय मोनसे इलेक्सनारि मोनसे डिप्ल'मेसि फैगोन। बेखौ जोङो दानो दिनैनो सोरजोंबा एलायन्स जाब्लासो जों गेलेनो हागोन बे खोथाया फैया। आरो दिनैनि दिनाव UPPLआ एलायन्सनि खोथा फैयोब्ला माने जोंनि थाखाय इसेबां गनायथाव नङा। खारन जों हारसिंनो दिनैनि दिनाव इलेक्सन गेलेनो हानायनि परिबेसा जोंनाव दङ आरो जों जुदि एलायन्स खालामथारनांगौ होननानै बुङोब्लाथ' बे जों माबा मोनसेखौ सेक्रिफाइस खालामनोसो गोनां जागोन आरो बे उननि खोथा बेखौ जोंनि हाइकमान्डआ उनाव सानगोन। खिन्थु हाग्रामाया गाव हारसिङै दिनैनि दिनाव गेलेनो हानाय बा हारसिङै चेलेन्ज खालामनो हानाय परिबेसा जितु गैला बेहा। बोरसिनि गनानै थांनाय ना बायदि जानानै दङ बेहा। बियो बे बोरसिनिफ्राय गलांनाय नाखौ जेरै नागिरनानै मोनफिना दिनै हाग्रामानि पावारा बेबायदि जानानै दङ। बेनिखायनो हाग्रामाया सानदों बोरैहाय पावारखौ लाबोफिननो हागोन। बेनिखायनो एलायन्स खालामनो थाखाय बे माने बारे बारे बुंबाय थादों जे सरकारा आंनो फैगोन गाबोननो जागोन आंनो सरकाराव फैगोन होननानै बुंनाय। दा बे खोथाखौ बुंनो गोनां जानायनि कारना जाबाय बेहा गावहा दुरबलता दङ। गावहा दिनैनि दिनाव सरकाराव फैफिननो हानायनि खुनु मोनसे माबाया गैला। बेखायनो बे एलायन्सखौ नागिरबाय थादों आरो एलायन्सखौ नागिरनानै बियो खोब सम्भब बिनि माखासे एक्टिभिटिस बुंनायखौ नायोब्ला बेयो BJPनि एलायन्सखौ लुगैबाय थादों आरो बेनिखायनो बे हाग्रामा महिलारिया आरो बेनिखायनो बे बारे बारे बुंदों बोरैहाय माने UPPLआ जुदि एलायन्स खालामालासिनो BJPखौ हेगारना होयोब्ला बे थ्रोब हाबनानै माने BJPनि फाफ्लियाव गाखोनानै सरकार सालायनो थाखाय सिन्था खालामदों। बे हाग्रामानि दुरबलतासो। हाग्रामाया हारसिङै गेलेनो हानाय परिबेस जेराव गैला बे आरो। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।